गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव समायाब्लाबो गुरब्लाब्लानो नुजाफैनाय जालायबाय आरोना। आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। थौदो बिदिब्ला सावरायलांदिनि। बिनि सिगां नोंथांमोननोहाय आङो एसे दा दैलां बोथोरनि बेबायदि गोजोन बेलासे समाव फोथारखौ नायहरदो नै आंनि उनथिंजाय जा समायना नुहुरखायोना। तो हालौजोब्बाय आरो मानसिफ्रा गायगासिनो बिराद धुम आरोना। दा गायनायनि दिन जिहेतु दा गायगासिनो दं, थाब थुब खोथिया फुदों आरो गायदों। दा जियानो हक दिनैनि टपिकआ एसे आलादा रोखोमनि जागोन। सावरायलांनि बयबो जोङो नुनो मोनखाबाय भिडिअसफोरखौहाय आरो मिथिनो मोनखाबाय मा जादों मा जायाखै ना। तो सावरायलांगोन आङो टाइटेल बा थाम्बनेलावहाय होनानै होखादोंना। तो सावरायलांनि। थारैनो बे बुहुमा बा पृथिबिया बोरायलांमारबाय नामा? आरो पृथिबिया जेसेबांनो बुहुमा बोरायलांनो हमदों तो इसेबांनो जोङो दिनैहाय बे बुहुमाव बा बे संसारावहाय जोङो बायदि रोखोमनि जाथायफोर इन्सिडेन्टफोर गोबां रोखोमनि जोङो जाथायफोरखौ नुलांबाय थानो मोनगोन ना। तो जोङो नायलांजोबनो गोसोमोन, नाथाय जोङो नायलांजोबनो हानाय नङा। खारन दा इयुन जोलैफोरखौ बेखायनो हरगासिनो दङ ना। इयुननिया इयुननिखौ नायलांबाय थागोन, जोंबो नायलांजोबनो हानाय नङा। तो सम फैयोब्ला जोङो बे बुहुमनिफ्राय बा संसारनिफ्राय जोङो नागारनानै थांनांगोन। जोङो बयबो मिथिनो मोनदों दिनै पृथिबिया थारैनो बोरायमारबाय ना। बे साननैसोआवहाय जोंनि बेबायदिनो बड'लेण्डआवहाय जोङो बायदि रोखोमनि जाथायफोर जोङो जालांबाय थानाय नुनो मोनगासिनो दङ। एक्सुवेलि बेफोरबायदि जाथायफोरा मानो बारे बारे जागासिनो एसे आलादा आरोना। तो एसे आलादायाव जाखागोन, खारन नैबे बुहुमावहाय गासैबो एखे नंजोबखाया। मानसियाबो एखेब्लाबो साननाय हनाय बयनिबो सिन्ताधारा आलादा ना। दंफां लाइफांफ्राबो आलादा थायो, दा जिब जुनाराबो आलादा थायो। दा जोंनियावहाय ओरैबायदि माने डेन्जारेस इन्सिडेन्टफोरा फैगासिनो दङ, जोङो नुलांबाय थानो मोनगोन। आरो पृथिबिया जेसेबांनो बोरायलांगोन एसेबांनो जोङो नुलांबाय थानो मोनगोन। दाखालि बावैसो जोंहा बेबायदिनो गुवाहाटियाव जानाय जाथाय मोनसे गिदिर इन्सिडेन्ट जानानै थांबाय। तो ससियेल मिडियायाव ओरैबायदि दावराव ना। तो जोङो दा आरोबाव फिन खेब बेबायदिनो क'क्राझाराव जिथु जाथाय जादों, दा जोङो बेखौहाय ससियेल मिडियायाव मिथिनो मोनगासिनो निउसफोरनि गेजेरजों। ओरैबायदि दुखु नांथाव ना। तो बेबायदि दृश्यखौ नुयोब्ला माने मा बुंनो, एकदम माने राव गैयि बायदि जानानै थाखायो दसे सम ना। खननै खनथाम आंबो रिपिट खालामनानै नायबाय, जोबोद दुखु नांदों। आरो रायजो राजाया बयबो दुखु मोनदों, नङा होनबा। तो बेबायदि जाथायफोरा जोंनियावहाय मानो फैबाय थादों? नंगौ, जोङो दिनैहाय बयबो सुबुं माहारियानो बे पृथिबि बा बुहुमावहाय बा संसाराव जोङो दिनै थांनानै थानायनि मेन मोनसे उद्देस्यआनो जाहैबाय जोङो बयबो फैसा खामायनाय आरो धन सम्पति बानायनाय आरो जोंनो थाखा फैसा नांगौ ना। उद्देस्यआ मानसिनि थांखिया मोनसेयानो, जेरैखि जाया जोंनो थाखा नांगौ। जोङो दिनै बिदेश बा बाहेरफोरावहाय जोङो दिनै नायहरोब्ला, बाहेरफोराव ओंखारोब्ला ना, तो जोङो बेफोरावबो जोङो दिनैहाय मिथिनो मोनो गोबांफोरा दिनै फैसानि थाखाय बेबायदिना खस्थ' खालामनानै दङ। दिनै सोरबाया गावनि जिउखौ फैसानि थाखायबो बेबायदि माने फोजोबस्रांदों। आरो दिनै सोरबाया बेबायदिनो सिखाव दखायत बायदिसिना खामानिफोर मावनानै हमजानानै बेबायदि बुथारजानो गोनांबो जानो गोनां जादों जानांगौ ना। तो बेबायदि जाथाय जोङो गोबांथार नुनो मोनो। सोरनिबा माबा मोनसे खावनानै बेयावबो बेबायदि जोङो बुथारजानायफोर बायदिसिना माबा माबिफोरबो जोङो मिथिनो मोनो। खालि जोंनो जेरैखि जाया मानसिनो थाखा नांगौ आरोना। दा जियानो हक जाथाया दिनै ओरैबायदि डेन्जारेस जाथायफोर आरो जोङो नुलांबाय थानो मोनगोन। बे पृथिबिया
जेसेबांनो बोरायलांगोन ना। दा आङो मेन जाथायनि सायावहाय बुंनांगौ जेबो गैया। थ' जोङो बेबायदि मिथियाबो, जास्ट जोङो भिडिअसफोरावहाय नुनो मोन्दों आरो नुनानै जोङो बेबायदि दुखु मोन्दों। जि जाथाया जानानै थांबाय नङा होनबा। थ' जानाङै जाथाया जोंनि गेजेराव जागासिनो, आसरित जाथाय। दा माथो बुंबावनो, दिनै मानसि जाथिना निस्सय अननाया गोमाबायदां ना। जोङो दिनै अननायखौ गोबां खम नुसै आरो जोंनियाव अननाय होननाय जिनिसा दिनै गैलिया। जेरावनोखि मानसिखौ बुथारनो हानाय फैबाय, जुनादफोर बायदि ना। थ' जुनादफोरखौ जेरैबायदि गोसो जायोब्लानो जेरै बुथारलाबायोना, थिग बेबायदिनो दाउसिनफोरखौ बुथारलाबायो, थिग बेबायदिनो दिनैहाय मानसिखौबो बेबायदिनो बुथारलाबायग्रा गोसो बायदिना, आयेनखौ आखायाव दैखांनानै लाग्रा बेबायदि मोनसे जोंनियावहाय सम बा थासारि दिनफ्रा दिनैहाय जोंनि गेजेराव नुजाथिफैगासिनो दङ। मानो जादों बेफोरबायदि जाथाया? थ' आंनि बुजिनायनिफ्राय, आंनि मिथिनायनिफ्राय दिनैहाय जोङो भगबानबो होननानै बुङो, सोरबाया इसोरबो होननानै बुङो ना। थ' जोङो बिनिफ्राय एसे गोजानाव दङ नामा? दिनै जोङो इसोरखौ गियाखै नामा? भगबानखौ दिनै जोङो गियाखै नामा? थ' जोङो थैनानै थांनायनि उनाव मा जागोन? थ' दिनैहाय एसेब्लाबो माने बेखौहाय जोंहा सिन्था खालामनो, अनुभब खालामनो जोंहा बेबायदि माने समफोर गैला। दिनैनि दिनाव जों गावजों गावबो अनज्लायनो रोंला आरो गुबुनजोंबो अनज्लायनो रोंला ना। खालि बेबायदिनो जोङो थैलायबाय थानाय। जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जालायगासिनो दङ दा बेखौ मिथिनो मोनला। दा अनलायनोबो रोंला आरो गिनोबो रोंला, बेबायदिखौसो जोङो नुलायनो मोनगासिनो। आरो खालि बुथारज्लायनाय, थैज्लायनाय ना। थ' गुबुन हारिजों बेबायदिनो गोसोथोलायनाय, मोजां मोनलायनाय, हाबा जालायनाय बायदिसिना गोबांथार जाथायफ्रा दा जोंनियाव सोराङाव फैगासिनो दङ। दिनैहाय जोङो बुंनो थाङोब्ला फोथायनो हाला ना, जेरावनाखि गावनि हिन्जावानो जा, गावनि हौवायानो जा, माथो बुंबावनो, बेबायदिनो दा जोङो थैलायबाय थानाय जाथायखौ नुनो मोनदों। जेरावनाखि भगबानखौबो गिलाबा, इसोरखौबो गिलाबा ना। थ' मानसिखौ बुथारनायालाय आरो माथोसै आरो बेयावलाय, माने गिनायानो गैला आरो खालि बुथारनांगौ ना। थ' दिनै थाखा नांगौ, धन सम्पति नांगौ, बायदिसिना माबा माबि ना, गोबांथार। थ' माथो बुंबावनो आरो, जुगानो बेबायदि जालांबाय नामा। दा जेनेबा दायखौ मावबाय, जेलाव जोबजाबाय, जेलाव जोबनानैलाय खैदिन थागोन ना जोङो। बेबायदि जेलनिफ्राय आरो जोङो गफिननायखौनो मिथिलायलाङो। गोबांथार बेबायदि जाथायफोर, आरो जेरावनाखि जोङो गोबां बेबायदिनो गिदिर गिदिर रेप जालांनानै बेबायदि जोङो बुथार जानाय आरो बुथारनानै जाय दायनिगिरि बे जेलाव थानाय, बेबायदि मालाबा जोङो जामिन मोननाय, बेबायदिबो जोङो खोनानो मोनो निउसफोरनि गेजेरजों ना। थ' दा मा बुंबावनो आरो, बेबायदि जाथायफ्रा जोंनियाव जागासिनो दं। दिनैनि दिनाव जोङो बुजिनो मोन्दों आरो जोङो गुबुन हारि बा जाथिफोरखौथ' जोङो फोथायनो हाखाला। दिनैनि दिनावहाय बिसास खालामनो हाखाला। दा जोङो बर'जों बर' नङाबा जोंहा बेबायदि माने उफाय गैला बेबायदि जाबायना। जिथु माने जाथायफोरखौ नुनो मोन्दों, ओरैबायदि गिथावना जाथाय ना। सोरखौ फोथायबावनो आरो दा। थ' गावनि हिन्जावाबो जुदि बेबायदिनो थारैनो बुथारनो हामारोब्ला ना, माथो अननाय थाबावनो आरो बेवहाय। थ' अननायखौ जोङो गोजान जालांनाय बा खमायनायफोरखौ जोङो दा नुनो मोनलांगासिनो दङ। बेफोरो जाहैबाय गासैबो। थ' बे संसारानो सोरगो आरो बे संसारानो नरक नामा, बेबायदिसो जाहैसिगोन। दा इसोरनि फारसे गिनाय गैला आरो भगबाननि फारसे गिनाय गैला ना। खालि जि सानो बेखौनो मावनांसिगौ आरो बेबायदिखौसो जोङो दा नुनो मोनबाय। दा आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै। भिडिअ'आ बेसेखिनियानो। भिडिअ'नि जोबनायथिं आं बेखौनो बुंनो सानो, दायनिगिरिया जुदि नंगौब्ला, जुदि दुखिब्ला साजाखौ मोननांगौ। आरो जों हौवा बा हिन्जावफोरानो जाया मानो, जोङो संसार जाखानानै गथ' गथाय थाखानानै, हिन्जावफ्रानो जा बा हौवाफ्रानो जा, जोङो दिनैहाय बेबायदि आरो गुबुनजों गावनि असे बिसि थाखानानै जोङो आरो गुबुन अनजालिजों बेबायदि गोजोननो माब्लाबाबो लुबैनो नाङा।
आरो हिनजावफोराबो बेबायदिनो गथ' गथाय संसार थाखानानै हौवाखौ गारनानै गुबुनजों बेबायदि गोजोननो माब्लाबाबो लुबैनाङा। थ' जोंनियावहाय बेफोरबायदि माखासे समस्याफोरा दिनै नुजाथिगासिनो। थ' बेखायनो जोंनियाव बायदि रोखोमनि दिनै समस्याफोरा जाबोगासिनो दङना। थ' जोङो बेखौ एसे बन्द' खालामनो हायोब्ला मोजां जायो। थ' जोंनियाव खारलायनाय बायदिसिना गोसोथोलायनाय ना जायानो जाया मानो जाथिबो गैला जेबो गैला ना गासिबो गारजोबनानै जायजों मेजों जेरै गोसो एरै गोसो थोलायदों आरो हाबा जादों आरो बायदिसिना रोखोमनि जाथायफोराबो जोंनि गेजेराव फैगासिनो दं आरो जोङो नुबोगासिनो दङ ना। थ' गोलाव खालामनो सानाखै, जानाङि जाथायफ्रा जोंनियाव जालांगासिनो दं। जोबोद दुखुनांथाव। बर'फोरनि गेजेराव मा जादों बुंनो हाला आरोना। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, गोलाव खालामला। गोजोन्थों, बाय बाय।